đi đâu lão với rồi हेलो लोगोफोर पाब्लिक रिएक्शन लाबोलायबाय नोंथांमोननि थाखाय बाबाया जाहैबाय नाखौ गाननानै पाब्लिकनि सिङाव इंदा कर्नाटकायाव बाजाराव बेरायगोन आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम ओमफ्राय जोङो फार्स्टआवनो ना लायदों आरोना दैयाव जोंना दैयाव ना मोनखायो नालायथो ओंखायनो ओमफ्राय बाबाया नाखौ उदैयाव गासिबो मोदोमाव खानानै लाजोबगोन आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय केस खालामना दे Nice kiss. Wow, जा गिदिरखा न' सफैबाय नै संलाय नाखौ थोयो बामि मासे मोनस्लायबावदों हैथारो थैलायबावाखै साला जाजेनबाय नै जोंना लोगोफोर नाखौ सिथाबजेनबाय बाबानाव मोदोमाव ओमफ्राय सनिया हारसिं खेबनो हायासैमोन ओंखायनो आंबो मबाइल गंसेजों खेबबाय ओमफ्राय साथाखौ हमनाय जायासै आरोना आङो Sar lah le enggak. Start. Kuya. Foto. Let's go. Huh?
सानै खेबग्रा भिडिअ खेबहरलायबाय हनै बुरिया माने ಹೊಟ್ಟೆನೋ ಇವತ್ತು ಹೊಟ್ಟೆನೋ ಅದಕ್ಕೆ ಬಂದಿಲ್ಲ ಅವರು भिडिअ लाबावबाय जाहैदों बाबाखौ सावबाय जाहैदों बाबाखौ नायजोबबाय मानसिफ्रा ओमफ्राय दायो जों थांनो नागिरबाय आरोना गस्ला चेन्ज खालामनानै फैफिनगोन चला गया सोंबावबाय जाहैदों के लिए रखा ये भिडिअ लाबावबाय जों गारिया नेथ'लाया नायबाय थाबायलै हनै भिडिअ खालामदोंदां आंनिबाथ' ओंखायनो औ ले फट' Anggrek. Assam State. Indian ne. Bagi kira sini. Thali free. Thali free. Aduh, apa itu malah kadang-kadang.
Hanan mana? Wah. Terlalu pada. Naik kartu le. Inja. Ayo. Ini. Hah? Ini naik. Cái này là ba bà khổ ra nay về mà ra làm lớn lên đây là vậy được vậy có câu Foto. Sar là lấy bí bác Bữa rẻ ra Này học bấy lịch Mana flabayคืนนั้นได้แบบนี้ให้อย่างเงี้ยไปฮะปื้อเลยอ่ะไงไหนอ่ะอะไรಚೆನ್ನಾಗಿ ಟೊಮೆಟೊ ತಿನ್ಬೋದು Dendes laga jadon le bang ho Dai खुबाय ओमफ्राय दायो जोब्बाय पाब्लिकआ फुनो नागिरनायाव फैनायावबो आरो मानसिफ्रा नायजोबदो आरोना ओमफ्राय दायो फुजोब्बाय ओमफ्राय जोब्बाय आरोना बाहायनो नोंथांमोना माबायदि मोनदों बेखौ खोन्थाबानो जाबाय जाबाय बेन्डेजखौ जाजोब बाबाना खब नायदोंलै सेल्फि लालाबायखादों सथिबो सिथायाबो मानो खारनानै गोद लादों खारा खारनिया आं ओंखारदों भिडिअ'सो लानो नंखादों आङो